भैया यीशु है कैसा कुमार मोटा बनाया पतला बनाया मोटा बनाया पतला बनाया जो भी बनाया अच्छा बनाया जो भी बनाया अच्छा बनाया यीशु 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 है कैसा कुमार भैया यीशु है कैसा कुमार यीशु है कैसा कुमार भैया यीशु है कैसा कुमार तुमको बनाया हमको बनाया तुमको बनाया हमको बनाया जो भी बनाया अच्छा बनाया जो भी बनाया अच्छा बनाया यीशु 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 है कैसा कुमार भैया यीशु है कैसा कुमार यीशु है कैसा कुमार भैया यीशु है कैसा कुमार Nơi sang câu mơn bàn Hẹn trả cười vương Đu cua xô hoa Đừng nơi rơi thoát lòng ngờ Ôi bụi nước đi Ôn ai áo ngờ Đi nơi sang câu mơn bàn Hẹn trả cười vương Đu cua xô hoa Đừng nơi rơi thoát lòng ngờ Bao ba đi đường Đào vai nước Sâu vô hoa đi phương Mình chỉ vai đường xì la ma Rời ngờ tháng ngày đi Bao vai đi đường Đào vai nước Sâu vô hoa đi phương Nhìn chỉ vai đường xì la ma Rời ngờ tháng ngày đi Ôi bụi nước đi Ôn ai áo đường Đi nơi xa câu mơn phàn Hẹn trả cười vương Đu cua xô hoa Đừng nơi rơi thoát lòng mơ Hương xí áo ngờ Giờ đang thơ vang Ơn bài diệu hoàng cơ sở Ưu đang cơ sở Đi đường ra bài Đừng đi ôn ai dừng ngờ Hương xí áo ngờ Giờ đang thơ vai Ơn bài diệu hoàng cơ sở Ưu đang cơ sở Đi đường ra bài Đừng đi ôn ai dừng ngờ Ôi bụi nước đi Ôn ai áo ngờ Đi nơi sang không mơn phàn Arus kalami Hẹn trả cười phương Đu cua xô hoa Jepra horsima farandre sikuri reno baisra Bidai janu has samara masya farne Dana fasiki ka sabulya fasiki ka samole jibo jang gothai hoji safar nebe Golen sugli berde jepra dini hor hoji safar nebe hor bai jang khulumde ara jang ni metako jang khonare jang ore sum jang bakne metra hane media farin dana sugri bai arts kor ara dana bori dana kharar ne sira dini be jepra hor hoji safar ki sabuni baji de sumode jibo dana jang huye hoji safar dana jang gothai sira ara jang khulumya ara jang sibiniya jang ore safar jang fidel ala jang gozo parti jang daw gara hane media fasal ko sibiniya sira sabun थाने से हमारे अपने जीवन आर्ट्स पर आर बड़ी खराब समोरे सो हजम से खुलुम नहीं आओ जरूर सिबिनी आओ जरूर
जों जाहाथे उनफिना लाफा जों अराय सम लाफा जोङो ससे लामा जोङो आवगायलांनो हानाय बायदि आफानि होननानै जों सोलोंबाय आसुर आरो बोर बेखौनो गलेसे फोरबो जिसुनि बिबाय आमेन नमस्कार जोंनासिगोन गिबि सुंथाराव जोंनि बासायगिरि फोरबो जिसुखौ हामबाय होग्रोयो नैथियाव जों जाहांग्रायाव जानाय आलासि व्यक्तिफोरखौ हामबाय होयो थामथियाव जोंनि मण्डलियाव फैनाय साफ्रोमबो मण्डलियाफोरखौ हामबाय होयो बे समाव जों प्रग्राम बायदि थांनायसै बे समाव आं बाख्नायनायनि मुङै शास्त्रपाठ फरायनि गितफोरनि लिरनाय 117 नम्बर 1निफ्राय 2 सारिसिम आखायाव बाइबेल दंब्ला नायफ्लांनो हागोन गोजौ लिरनाय दं फोरबोखौ बाख्नायनाय ओ बुहुमनि हारिफोर फोरबोखौ बाख्नायदो ओ हादोरमानिनि मानसिफोर बिखौ साबायसिनदो मानोना बिनि अंखांनाया जोंनि सायाव गेदेरथार आरो फोरबोनि नंगौआ अनजिमा गैया नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो हामबायसै बे समाव जों बाख्नायनायनि मुङै बयजों गसंनानै बर' मेथाइनि 317 नम्बरखौ रोजाबनि बे समाव आरज खालामो ओ जोंनि गोजौसिन थानाय आफा नोंखौ बे समाव हाजार हामबाय नों आफा मानोना आफा नोंनि अननाय आफा जोंनि सायाव जोबनो गैया आफा दिनै आफा जोंनोहाय मोजांथार सम बोथोर होनानै आफा जों नोंखौ खुलुमनो बाख्नायनो मोनदों आफा बिनि थाखाय नोंखौ हाजारसे हामबाय नों आफा दिनै आफा जोङो बेवहाय जों आफा दिनैनि गल्डेन जुबली सेलेब्रेसन आफा जों जानायजों लोगोसे जों आफा नोंनि बाथ्राफोरखौ सोलोंलायनो जों फैदों आफा बेयाव नों जोंजों लोगोसे थाफ्लायदो आफा दानो गथायबावदों आफा जों साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिउ आफा नोंनि आथिं गुदियाव बे पुसनाखौ नों आफा जागायजेननायनिफ्राय जोबजासिम मोजां दैदेनलांदो आरो बाखि सम गासैखौबो आफा नोंनि आथिङाव गथायनायजों जोंखौ फारनिफ्राय बोखांग्रा जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय आमेन बे समाव जोंहा दङ गल्डेन जुबलीनि स्पेशल सं बाय इउथ कमिटि बे समाव फंबायनो हासिगोन Dinanday dongomon golden jubilee menhobai isra जोंखौ दिनो Dinanday dongomon golden jubilee menhobai isra
गेजेरजों बेंनानै दोनबोबाय अननायनि नोजोरजों बेंनानै दोनबोबाय हामबाय होयो जों नोंखौ इसोर हामबाय होयो जों नोंखौ इसोर नेनानै दङमोन गल्डेन जुबुलिखौ मोनहोबाय इसोरा जोंखौ बिनो बिखायनो नोंखौ जों हामबाय होयो बिखायनो नोंखौ जों हामबाय होयो नेनानै दङमोन गल्डेन जुबुलिखौ मोनहोबाय इसोरा जोंखौ बिनो नेनानै दङमोन गल्डेन जुबुलिखौ मोनहोबाय इसोरा जोंखौ बिनो नेनानै दङमोन गल्डेन जुबुलिखौ मोनहोबाय इसोरा जोंखौ बिनो अननायनि नोजोरजों बेंनानै दोनबोबाय अननायनि नोजोरजों बेंनानै दोनबोबाय हामबाय होयो
जोंनि लाइमोनफोरखौ मोजांथार गारांफोर खननानै बे समाव जों दानखानानै लाग्रोनि आं दाननि बाइबेलफोर लाबोदों लुकासनि लिरनाय 6:30 सिरि आखायाव बाइबेल मोननायखौ लानो हागोन गुबुनफोरनो हो अब्ला इसोराबो नोंसोरनो होगोन बांसिन नारसो उसिफावजासे सुनानै नोंसोरनो होनाय जागोन मानोना नोंसोरो गुबुननो जेरै सुनानै होयो बेबायदिनो इसोराबो नोंसोरनो सुनानै होफिनगोन हामबायसै इसोरा बोर होथोंसै गासैबो दंनाय मानि फोरबुनि होना मुवा मुंसेबो गैया आंनि होना गासैबो दंनाय मानि फोरबुनि होना मुवा मुंसेबो गैया आंनि होना नोंनि दलराबो फोरबुनिसो होआबोला फोरबुनो जालांदिनो फोरबुनो रानहोग्रा बे समाव दानि आरज खालामनो थाखाय जोंनि मानगोनां एरिया पास्टर मिस्टार बिएस मोसाहारिखौ लिंहरनाय जाबाय बे समाव जों आरज खालामनि सोरगोआव थानाय बयनिफ्रायबो बोलोगोरासिन महानसिन नों बिफाखौ गिदिरथार हामबाय आरो हामबाय होयो प्रभु नोंनि अननाया जोबनो गैया नोङो जोंखौ
थांनाय सुनिबार मोनाबिलिनिफ्रायनो प्रभु नोंखौ बाख्नायनो सिबिनो नोंनि मुंखौ गोजौआव दिखोनो प्रभु बेबायदि खाबु मोननायखाय प्रभु नोंखौ हाजासे हामबाय आरो हामबायो प्रभु। नाथाय दिनै जोङो गोबांथार सिन्था खालामदोंमोन जोंनि प्रग्रामा माबायदि जालांबावनो, नाथाय प्रभु नोङो जोंनि सिन्थाखौबो प्रभु नोङो खोनासंबाय आरो नोङो जोङो गोबांथार अखा हाहोआलासिनो नोंखौ बाख्नायनो सिबिनो मोजांथार खाबु नोङो जोंनो होनायनि थाखाय प्रभु नोंखौ हामबाय आरो हामबायो प्रभु। दायो प्रभु जोङो नोंनि बिसाफ्रा गोजान खाथि प्रभु बे मोनाबिलि समाव नोंखौ बाख्नायनो नोंखौ सिबिनो प्रभु बे खाबुखौ लाफैबाय प्रभु। नोङो जों साफ्रोमनिबो सायाव जेरै नोंनि आशीर्बादखौ मोननांगौ बेबायदि साफ्रोमनिबो सायाव नोङो लुनानै नोङो होदो, जेन' जोङो प्रभु नोंनि बोरखौ नाजावनानै जोङो गाव गाव न' फारसे जोङो थांनो हानाय बायदि प्रभु नोङो जों साफ्रोमनिबो सायाव नोंनि बोरखौ नों खोख्लैदो प्रभु। दायो प्रभु आरज खालामदोङो नोङो बे वेस्ट चिरां खुंग्रिखौ 1969 मायथाइयाव नोङो जोनोम होबाय। जोनोम होनायजों लोगोसे प्रभु दिनैसिम प्रभु नोङो गाहामै नोङो खांनानै लाबोबाय। दिनै जाय व्यक्तिफ्रा प्रभु जोनोम होनानै गायसनना गालांनानै रुंसारि जानानै थांबाय प्रभु नोङो बिथांमोनखौ बेबायदि मोजां गियान होनानै बेबायदि गायसननानै गालांनायनि थाखाय प्रभु नोंखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होयो प्रभु। आरो बेबायदिनो प्रभु सम सम प्रभु नोङो बेबायदिनो गोदान गोदान लिडारफोर फसंनानै नोङो बे मण्डलिखौ नोङो फसंबोबाय। समाव दुखुजों समाव रंजानायजों प्रभु नोङो दैदेननानै नोङो लाबोबाय प्रभु। दिनै फैयै फैयै दिनैनि समहालागै प्रभु बियो दिनै 50 बोसोर प्रभु दिनै आवगायबोबाय। नोंनि अननाया मा एसे मैया मैया प्रभु बुंस'नो हाया प्रभु। नोङो जोंखौ खांनायनि थाखायसो नोङो बे मण्डलिनि फोथायारिफोरखौ दैदेनबोनायनि थाखायसो प्रभु दिनै बे नोंनि होनाय सान नोंनिनो होखानाय दिन प्रभु बेखौ दिनै मोननो हादों। आरो बेबायदिनो रंजानानै नोंखौ बाख्नायनो सिबिनो खाबुखौ मोननो हादों प्रभु। धन्यबाद होसै प्रभु। नोङो बे एसेल' न'खरफोरजों एसेल' व्यक्तिफोरजों बे जोनोम होनानै गालांजानाय बे मण्डलिखौ दिनै नोङो गिदिर खालामनानै लाबोनायनि थाखाय बोर होनानै दैदेनबोनायनि थाखाय नोंखौ हामबाय होयो प्रभु। दायो प्रभु जोङो बे मोनाबिलि समाव प्रभु नोंनि रायजोनि थाखाय नोंनि बिसाफ्रा नोंखौ गिग्राफ्रा प्रभु आखाइ फोलावबाय प्रभु। बे दानफोरनि सायाव थानानै नोङो जोबनो गैयैनि बोरखौ नोङो दोनदों प्रभु। बे जोंनि होनाय दानफ्रा उहसिब्लाबो प्रभु नोङो बेखौ गोथार खालामदो आरो नोंनि रायजोआव बाहायनो हानाय बायदि प्रभु नों बेबायदि बोरखौ नोङो दोनदो, जेन' प्रभु बे मण्डलिया नोंनि हाबा बाहायनायाव नोंनि रायजोखौ लुखांलांनायाव नोंनि रायजोखौ फेहेरलांनायाव बिथांमोना प्रभु जेन' बे रांनि जुगिदिजों नोंनि बोरखौ मोननायजों लोगोसे बाहायलांनो हाथोंसै प्रभु। धन्यबाद होसै प्रभु। जाय नोंनि बिसाफ्रा नोंनि लागै दानखौ होबाय होग्रा साफ्रोमनिबो सायाव जोबनो गैयैनि बोरखौ नोङो दोनदो प्रभु। आरो होनो हायिफोरनि सायावबो नोङो नोंनि आशीर्बादखौ होदो। उनफोरनि समाव बिथांमोनाबो नोंनि रायजोनि थाखाय आखाइ फोलावनो हानाय बायदि प्रभु। हामबाय होनसै प्रभु बे मोजां समाव जोङो होनायनि थाखाय। लामा नायनाय दं जिसुआ
अराय नङा थांनांगोन नागारनानै बुहुमखौ थैनायनि उनाव सहैगोन बबेयाव बिजिरना नायहर नोंनि जिउखौ थैनायनि उनाव सहैगोन बबेयाव बिजिरनानै नायहर नोंनि जिउखौ लामा नायना दं जिसुआ बे मोजां मोनाबिलि समनि थाखाय इसोरखौ आरोबाव हामबायहोनोसै फैयै फैयै मैया मोनाबिलि समनिफ्राय दिनै बे मोनाबिलिसिम जोंनि जे गासैनो जानो गोनां हाबाफारिमोन बियो इसोरनि दैदेननाय बेनि बोर आरो आशीर्बादजों जोबनायथिं फैबाय थाबाय बे जोबथा सेसनावबो इसोरा जोंखौ आरोबाव गथायसे खालामबाय बेनिखाय बे इसोरखौ जों बाख्नायनि सुंग्रिनि बे इसोरनि बे अननाय इसोरा होनाय बे मोजां खाबु जों मोननायनि थाखाय आं मोजां मोनबाय नोंथांमोननि बे जारिमिनारि जि मोनसे सेलेब्रेशन फोरबो बेवहाय नोंथांमोनजों लोगोसे बाहागो लाफैनो हानानै गेदेर रंजानाय मोनदों आरो इसोरनि गुबुन गुबुन बोरफोर नोंथांमोनजों लोगोसे थानानै आङो मोनबाय बे खाबुखौ आंनो होनायनि थाखाय आरोबाव खनसे बे गिर्जानि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय होनदों बेयाव जिरायनाय साफ्रोमनिसिमबो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङावहाय बे मोनाबिलि समनि गोथार गोजोननाय बावहरनाय थाबाय आं माखासे बाइबेल सिरिफोर फरायनो आरो जोंनि आयदा फारसे जों थांनि बेनि सिगांनो मोनसे खोथा बुंग्रोनो गोसो खालामबाय आंखौ जेब्ला कन्टेक्ट खालामदोंमोन सप्तासेनि सिगाङाव आंनो कल हरदोंमोन आरोबाव जायफोरा आंखौ कन्टेक्ट खालामदों बिथांमोना आरो आंखौ बुंदोंमोन मोनथिया बिथांमोना माबोरै मोनथियो सारा मोसानांगौलै मोनसे होननानै बुंहरदों मोसानानै गालांथारनांगोन होननानै ओमफ्राय आं बुंदों आंनि मोदोमा मोसाजाबावो होननानै मोसाजानाय मोदोम दंबावो आंनाव जानाय नंलान्दां होनना अब्लाबो आं इसेबां सिरियास लानाय नङादां होनना साननाय दा सफैनायनि उनावबो दोंसे मोसादो सारा होननानै बुंबाय थादों आरो दा ओंखाय आं सानबाय आंखौ गले गले खावलायबाय थानायखाय इसोरखौ बाख्नायनो थाखाय बे मेसेजनि उनावहाय दोंसे मोसागोन नाथाय मोनसे कन्डिसनाव न' भिडिअग्राफि बे कन्डिसनावसो मोसागोन आरो भिडिअ रेकर्ड गैया अफिसियेल जायफोर फट'ग्राफारफोर दङ बिथांमोननिसिमबो बादा थागोन आरो रावबो बे मोसानायखौ रेकर्ड लाखिनो मोननाय नङा जास्ट बेयाव नायबाय जोब्बाय बे मोसानाया बिब्दिबासो मोसागोन आरो बे कन्डिसनखौ मानिनो हायोब्लासो मोसागोन नङाब्ला मोसाया जागोन दा दे दा जों इसोरनि बाथ्रा फारसे थांनो आङो जेरेमिया 17 बालाब 9 सिरिखौ फरायनो जेरेमिया 17 बालाब 9 सिरि बेवहाय ओरै होननानै बुंदों मानसिनि गोसोआनो गासै मुवानिख्रुइ बांसिन थगायग्रा बिनि रगा सोखाजाया बिनि सानखोमानायखौ सोर बुजिनो हागौ थोंजोङै मोनसे खोथा बुंदों बेयाव मानसिनि गोसोआ गासै मुवानिख्रुइ बांसिन थगायग्रा होननानै बुंदों आरो जाय इसोरा जोंखौ सोरजिनायावहाय जोंनि देहायावहाय गोसो दानानै होदों बे इसोरानो गावनि बाथ्रानि गेजेरजों जोंनो बुंनो नागिरदों नोंथांनियाव थानाय आंनियाव थानाय बे गोसोआनो गासैनिख्रुइबो बांसिन थगायनो हाग्रानो अब्ला हिनजावफोराबो नङा आरो जों सेंग्राफोरा बुङो हिनजावफोर बायदि थगायसुलि आरो गैया होननानै बाइबेला बुंदों हिनजावफोराबो गासैनिख्रुइबो बांसिन थगायनो हाग्रा सिख्लाफोरा बांसिन थगायनो हाग्रा बेखौ बुङाखै बाइबेला माखौसो बुंदों जोंनि गोसोआव थानाय जोंनि
याव थानाय गोसो बेखौसो बाइबेला बुंदों बियो बांसिन गासैनिख्रुइबो थगायनो गोरोंसिन होननानै बुंदों आरो बे बाथ्राखौ जों गोसोआव लानो लुका 15 बालाबाव जों थांनि लुकासनि 15 बालाब आङो 11 निफ्राय फरायलांनो जों बयबो मोनथिखानाय मोनसे जिसुआ खोन्थानाय बाथ्रा बियो जिसुआ होनबावदों सासे मानसिहा सानै फिसाज्लाफोर दङमोन बिनि फिसाज्लाफोरनि मादाव गदाया एबा उन्दैया बिफाखौ होनबाय आफा नोङो आंनि बाहागोनि मोननांगौ सम्पथिखौ आंनो होदो आरो बिफाया गावनि फिसाज्ला सानैनो राननानै होदों नाथाय एसे सानफोरनि उनावनो फिसाज्ला उन्दैया गावनि बाहागोखौ फानदों आरो रांखौ लानानै गोजान हादोराव थांदों आरो गाज्रि खामानिफोर मावनानै गावनि रांखौ गारजोबदों बेबादिनो बियो गावनि दंनाय मानिखौ बाहायजोबदों बे समाव बे हादराव गोब्राबथार आंखाल जादोंमोन आरो बिहा जेबो गैलियामोन बेनिखायनो बियो बे हादराव सासे मानसिनि न'आव थांनानै खामानि नागिरदों आरो बे मानसिया बिखौ अमा गुमनो थिनहरदों बियो अमाफोर जानाय बिथाइफोरखौ जानानै उदै बुंहोनो हास्थायदोंमोन मानोना रावबो बिनो मुंबो जानाय मुङा होआखै बे समाव बिनियाव बे साननाया सफैदों आफानि न'आव लेंफोरहानो जाथ्र'नो हायै जासे आग्लाय बिग्लाय जानाय मुवाफोर दङ नाथाय आङो बियाव उखैनायजों थैनोसै दानो आङो न'आव थांफिननानै आफाखौ बुंहैनोसै अ आफा आङो इसोरनि आरो नोंनि जेङा पाप मावबाय आं नोंनि फिसाज्ला मुंख'जाबावनो समायलिया आंखौ नोङो नोंनि लेंफोरनि सासेखौ बादि बाहायदो बेबादि साननानै बियो बिफानियाव थांफिनदों बियो गोजानाव थानायावनो बिफाया बिखौ नुहुरमारनो अनखांदों आरो खारलांनानै फिसाज्लाखौ गोबानानै खुदुमदों फिसाज्लाया होनबाय आफा आङो इसोरनि आरो नोंनि जेङा पाप मावबाय आङो नोंनि फिसाज्ला होननानै मुंख'जाबावनो समायलिया नाथाय बिफाया लेंफोरखौ लिंहरनानै होनबाय गोख्रै मोजांसिनथार खसाबखौ लाबोनानै बिनो गानहोदो बिनि आसियाव आगथाम आरो आथिंफोराव जुथा गानहोदो मानोना 24 मानोना आंनि बे फिसाज्लाया थैबायमोन नाथाय बियो थांखांफिनबाय बियो गोमाबायमोन नाथाय जोङो बिखौ मोनफिनबाय आरो बिसोरो रंजानो हमबाय जों मोनथिखानाय मोनसे जिसुआ खोन्थानाय मोनसे सल' बियो जेरेमिया 17 बालाब 9 बुंदों मानसिनि गोसोआ बांसिन थगायग्रा जोंनियाव जि गोसो दङ बियो आंखौ थगायनो हायो नोंथांखौ थगायनो हायो साफ्रोम मानसिनियाव गोसो दङ बेयाव जिरायनाय साफ्रोमाबो गोसो दङ आरो बे गोसोआ जोंखौ मा खालामनो हायो जोंखौ थगायनो हायो नोंथांनियाव थानाय गोसोआ नोंथांखौ थगायनो हायो बे बाथ्राखौ जोङो बाइबेलावहाय मोननो हादों बांसिन थगायग्रा बुहुमाव माबा मोनसे दङब्ला बाइबेला बुंदों बेखौ जोंनि गोसोखौ होननानै बुंदों दा जि लुका 15 बालाबाव जों फरायबाय 11 निफ्राय बेयाव जोङो सासे सेंग्रानि खोथा मोननो हायो सासे बिफानि खोथा मोननो हायो बे बिफाहा सानै फिसाज्लाफोर दङमोननो उन्दैया सानसेखालि फैनानै बिफानियाव गावनि मोननांगौ बाहागोखौ बिफैनायनि बाथ्रा बेवहाय जों मोननो हादों आरो मानो बिदों बे सेंग्राया बिनि जाहोना बेनो बिनि गोसो सिङाव माबा मोनसे खोथा बुंबाय थाबाय जायनि थाखाय बियो बिफानिफ्राय उदां जानो हास्थायबाय सानबाय बियो गोसो सिङाव आफाजों थाबाय थानानै आं गोबां बैफोरबायदि रंजानायखौ रंजानो हायाखै आसोल रंजानाया थार रंजानाया मालाय बिसोरनि बायदि जिबनावसो दङ होननानै बिनि गोसोआ बुंदों बेखौ बुंदों आरो बुंदों नोम्फानि न'आव थाबाय थानानै नों बैसोर बायदि रंजानो हादोंना बैसोर बायदि मावनो हादोंना बुंदों बिनि गोसोआ बेखौ मालाय हनै बिसोरखौ नुवाखै नोङो बिसोर बेसेबां इन्टारेस्ट खालामदों मालाय लाइफआव मालाय गावसोरनि जिबनाव बेसेबां रंजानो हादों ओरै थांलाय ओरै फैलाय गावनि गोसोनि बायदि मावनानै गावनि गोसोआ थोननायखौ मावफुंनानै बेसेबां सान्थियै बिसोर रंजादिंबायनो बेरायदिंबायनो हादों नोंहालाय नोम्फानि न'आव थाबाय थानोसै
नोम्फानि सिङाव थाबाय थानोसै अ जाम्बा नोम्फाजों थाबाय थायोब्ला नोम्फानि न'आव नोङो थाबाय थायोब्ला नों बैफोरबायदि रंजानायखौ माब्लाबो मोननाय नङा बिनि गोसोआ बुंदों नंगौबोथ' आं आफानि न'आव सासे सेंग्रा जानानै आफाजों लोगोसे थाबाय थायोब्ला बैफोरबायदि रंजानायखौ आं माब्लाबो रंजानो हानाय नङा आं मोननाय नङा आं एक्सपिरियेन्स मोननाय नङा बेबायदि रंजानायनि ओंखायनो आंलाय मानो सासे सेंग्रा देरनानै आथिं आखाइ रानानै देहा मोदोम रानानै आं मानो आफानि न'आव थाबाय थानानै जाम्बा जानो आं संसाराव ओंखारलांनि आं रंजानि बिसोरबादि बियो सानबाय आरो बेबायदिनो मा खालामखो बे सेंग्राया बिफानि सेराव फैबाय आफा आं नोंनि फिसाज्ला जानायखाय नोंहा आंनो माबा मोनसे होनांगौ दङ आं नोंनि फिसाज्ला जानायखाय आंहा नोंनिफ्राय मोननांगौ दङ आरो बेखौ दिनैनो आंनो नांगौ मिडल इस्टआव सोरबा जुदि ल' फरायदोंब्ला बिथांमोना मोनथिगोन आरो बिथांमोननि ल' स्टुडेन्टफोरखौ जोङो सोङोब्ला माब्ला बिफाया बैसोरनि कालचार बायदिब्ला बैसोरनि आयेन बायदिब्ला माब्ला सासे बिफाया गावनि सम्पतिखौ फिसाज्लाफोरनो रानो बेखौ जोङो सोङोब्ला बिथांमोननि कालचार बिथांमोननि आयेना बुङो सासे सेंग्राया सेंग्रा समाव बिफाया धोन सम्पति राननानै होआ जेब्ला हाबा जायो न'खर जायो गावगाय थैनायनि सिगां बे समावसो गावगायनि फिसाफोरनो सम्पति राननानै होयो बिसोरनि आयेना बे जाबाय मिडल इस्टनि खुरां बे जाबाय इजराइलनि खोथा आरो जिसुआ बे खोथाखौ इजराइलनि मानसिफोरखौ बुंदोंखाय बे खोथाखौ बिथांमोना हमनो हादों जिसुआ जेब्ला बुंबाय आयु माब्रै एफा गाज्रि बेबायदि इनाय खामानिखौ माब्रैहाय मावनो हाखो सेंग्रा उन्दै देरफुनाय समावनो बिफानियाव गावगायनि बाहागोखौ बिनाय बिथांमोना साननो हादोंमोन आरो बे सेंग्राया बेखौनो खालामदोंमोन मानोना बिथाङा सानदोंमोन बिथांनि गोसोआ बुंदोंमोन नों नोम्फानि न'आव थाबाय थानानै नों गोबां रंजानायफोरखौ रंजानो हायाखै जेब्ला नों नोम्फानिफ्राय गोजान जागोन नोम्फानि न'निफ्राय नों ओंखारलांनानै गुबुनाव थांगोन अब्लानासो नों रंजानो हागोन नों हान्थि जागोन नों गोजोननो हागोन बुहुमाव बेखौ बुंदोंमोन बेयावहाय बिफानि सेराव फैबाय गावगायनि मोननांगौ बाहागोखौ बियो बिफैबा जानो हागौ बिफाया गले गले बुजायदोंमोन बानजायदोंमोन बेयावहाय बेखौ गोलावै जिसुआ बेखेवाखै नाथाय बे थागोन सासे बिफा जानानै गावगायनि गथ'नो बे समावहाय सम्पति होयोब्ला मा जागोन बिफाया साननो हानाय बिफा बेवहाय बुंदोंमोन बानजायदोंमोन बुंबाय बायदोंमोन जानो हागौ आंनि गासैबो नोंनिनोखा आरो मा नांगौ बेयावनो था आं थाया नोंजों थायोब्ला आं जाम्बा जागोन मालाय आङो बड' थेंक्सखौहाय होनो थाखायहाय आं बे मोनाबिलिनि सिगाङावहाय गसंफैदों बे जोंनि मानगोनां आलासिखौहायनो आं सिगाङावनो हामबायग्रोदों बिथाङा गोबां समनिफ्रायनो जोङो जोंनि इयुथजों रायलायनानैहाय फेरेना बिसोरखौहाय जोङो पारमिसन होनानै होदों खोनानो मोनदोंमोन जों मानगोनां जोंनि सार प्रान्जल दैमारिया बाहेरायाव थायो अब्लाबो जोंनि बे हांख्राय हरनायावहाय बियो ना होनाखिसै गोसो गुदुङैहाय जोंनि बे वेस्ट सेरांगुरि बेप्टिस्ट चार्च मण्डलियावहाय नुजाफैनानै इसोरनि रावखौहाय हाजासे जोंनो फोरोंफैबाय हाजासे बियो जोङोहाय जिउनि गोजोननायखौहाय बिदिनो बुंथिनानै होबाय इसोरा बिथांनि नखर बिथांनि मिनिस्ट्रि अरायबो थाबाय थाथोंसै जोंहा बिथांनो होनो थाखायहाय आखायाव जेबो गैया अब्लाबो गोजौआव इसोरनि महिमानि बोरा बिथांनि सायाव अरायबो थाबाय थाथों बिथांनि बोरा इसोरनि आखायाव थाथोंसै आरो बेजों लोगोसे बिनिनो फंबाय जायो टेम्पोल बसुमतारी बियो मानगोनां सार प्रान्जल दैमारिजोंनो फैफादों बिथाङाबो रैसुमै गारांजों रैसुमै खननानैहाय जोङो दिनैहाय बे मोनाबिलियाव बाहागो लाफानायनि थाखायहाय हामबाय होनदों बिथांमोनखौहाय जों जेरैबायदि
दाव दावै जोथोन खालायनांगौमोन नाथाय बिथांमोननोहाय जोङो नांगौमानिखौ जों सुबिदा होनो हायाखिसै बेनिखायनो जोंनि वेस्ट उदालगुरि बेप्टिस्ट चार्च मण्डलीनि जानानै बिथांमोननिसिम आं निमाहा बिग्रोयो आरोबाव जोंनि मण्डलीनि हांख्राय हरजानाय माखासे आलासिफोर दंबावो बेयाव सिगाङावनो आं बुंहरग्रोनोसै 1 नं टुक्राझार फालकनिफ्राय लानानै इयुथनिसिम जोंनि मण्डलीनिफ्राय बिसोरखौ हांख्राय हरदों बिसोरनि थाखाय आरो 2 नं टुक्राझार 2 नं आइफावालि बेप्टिस्ट चार्च 2 नं बालापारा आरो इस्ट सेराखुंग्रि 2 नं आइफावालि NLC निफ्राय बिथांमोनखौबो साफ्रोमखौबो आं हामबाय होनहरदों मानो होनब्ला जोंनि बे गल्डेन जुबलिखौहाय खुंफुंनायावहाय इसोरनि बायख' इसोरनि रावखौ सोलोंफानो थाखाय जोंखौ हेफाजाब होफैनो थाखाय बिथांमोनखौ जोङो हांख्राय हरदों बिथांमोननि सायावहाय बबेबा खना खनलायाव थानायावहाय जों बिथांमोननो जानायखौ एबा थानायखौहाय जों सुबिदा बायदि होनो हायाखिसै इसोरनि मोखांखौ नायनानैहाय जेन' जोंखौहाय निमाहा होलाङो आरोबाव खाथि खालायाव थानाय जोंनि गिर्जानि लांगोनायाव थानाय खाथि खाला न'खर आरो गोजान गोजानाव थानाय एसे न'खरफोर दङ जोंनि मण्डलीनि बादै बिथांमोनखौबो आं मण्डलीनि जानानै गोसो गुरैयैहाय साबायखर बावहरग्रोयो बिथांमोना जोंनि बे रंजामा जुबिलिखौ खुंफुंनायाव गोबाङैनो हेफाजाब होफैदों मानो होनोब्ला जोंहा बे उन्दै मण्डलीयावहाय जोंहा गोनांथि बायदि जों मावनो हायाखैमोन मानो होनबा जों मावनाय दांनायावहाय हेफाजाब नांगौमोन जेरैबायदि बेबायदि जोङो हेफाजाब बिथांमोना बिदों बिथांमोना जोंनो हेफाजाब होफैदों बिसोरनि न'खरफोरावहाय इसोरनि महिमाया इसोरनि बोरा बिथांमोननि न'खराव अराय सम थाबायथोंसै आरोबाव जोंना जाय बिथांमोनखौहाय जोंनि मण्डलीनिफ्राय हांख्राय हरदोंमोन दामनाय देनायाव बिथांमोना जोंनि हांख्राय हरनाय बायदियै जाय बिथांमोना दिनैहाय गोबां खस्थ' दुखु लानानैब्लाबो बिसोरो जोंनि बे सनाथि जुबिलिखौ खुंफुंनायावहाय हेफाजाब होफैनायनि थाखाय मण्डलीनि जानानैहाय रोजा रोजा बिथांमोनखौ साबायखर बावहरनाय जाबाय आरोबाव बे लुखांजानाय पेन्डेलखौहाय जाय बिथांमोना दिनै बे पेन्डेलखौ लुखांनानै होदों बिथांमोना जोबोद खस्थ'यै जोबोद दुखु दाहायै बिसोर बे पेन्डेलखौ लुखांनानै होदों जोंनो जेरैबायदि जोङो नांगौमोन जेरैबायदि जोङो हास्थायदोंमोन बे हास्थायनाय बायदियैनो जाय पेन्डेल लुखांग्राफोर बिसोर जोङो लुखांनानै होदों बिनि थाखायनो जोंनि मण्डलारि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरबाय दानिया जोंनि संनाय खावनायखौहाय फंनैसो आं बुंहरनो सानदों जाय बिथांमोना सुनिबार मोनाबिलिनिफ्रायनो बे रबिबार गोथार सान मोनाबिलिसिमावहाय जोंखौहाय दाव दावै जोथोन लानानै जाय बिथांमोना खस्थ' खालामनानैहाय सङै खावैहाय जोंखौ जाहोदों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंहा मण्डलीयावहाय माखासे आं आवगायबो बुंखाबाय जोंनि मण्डलीयाव थोजासे जोङो मावग्राफोर गैया जाय बिथांमोनखौ जोंनि मण्डलीनिफ्राय थांनानै खावलायहैदों बिथांमोना जोंनि खावलायनायखौहाय
ना बुङाखै बिसोरो गोसो गुदुङैहाय बिसोरो फैनानैहाय दिनै जोंहाय हेफाजाब होफैदों बिथांमोननि सायावहाय इसोरा बिसोरनि नखराव अराय सम बोर दोनफायबाय थाथोंसै बारा गोलाव बुंनो सानाखै बड' थेंक्सखौहाय मानो होनब्ला एसे प्रग्रामा दंबावो जोंना जाय बिथांमोनखौ मिथिस्लाबियावहाय मान बावहोनो हायाखिसै अननानै निमाहा होदो आरोबाव जोंनि दस्रा डिनोमिनेसननिफ्राय फैनाय बिथांमोनाबो बेयाव नुजाफैनानै दङ बिथांमोननिसिमबो इसोरा अराय सम बोर दोनफ्लायबाय थाथोंसै जोबनायावहाय आं मानगोनां जोंनि सार प्रान्जल दैमारिखौहाय आं फंनैसो बुंबावनो सानदों गोसोआ गोजोनाखै सारादि एफां समायना रमायना मोसानानै दिन्थिबाय बे सेराहुंगुरि बेप्टिस्ट मन्दिरनि गेजेराव सारखौ जों नुफेरखाखैमोन मोसानायखौ जों नुफेरखाखैमोन सारादि एफा समायना मोसानो गोरों जों बेखौ सानाखैमोन जों खोनादोंमोन सार खिन्थु इसोरा अराय सम सारनि सायाव बोर होथोंसै आरो नखरनि सायावहाय बेबायदिनो जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोरखौहाय फोरोंनो थाखाय सारादि सुबिदाखौहाय दंखायो बेबायदिनो अराय सम फोरोंलांबाय थानो थाखाय सारनि सायावहाय इसोरनि बोरा अराय सम दंफ्लायबाय थाथोंसै हामबायसै हामबाय होनो जोंनि दिखन बिथांखौ गावनि हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव जोंहा आखायाव जेबो गैला जों बिदाय फारसे थांनोसै बिदायनि मुङै होखाजानाय बायदि इउ लाइमोनफोरखौ स्पेसियेल सम होफैनो थाखाय खावलायनाय थाबाय जोङो लागानोबो बाख्नायदों हामबाय होनदों प्रभु जिसु जेब्लायबो नोंनि अननाय नोंनि बोर नोंनि आशीर्बादा जोंनि मण्डलियाव थागोन
आरो जोंनि मण्डलिखौ मोनसे मिशनारि मण्डलि नों खालामगोन जोंनि आसाया बेनो प्रभु आफा आरोबाव जोंनि मण्डलिनि फरायसा आरो फरायसुलिखौ प्रभु आफा नोङो दैदेननानै नोङो आखाइ होनानै प्रभु आफा नोङो खांगोन जोंनि फोथायनाया बेनो प्रभु जिसु दिनै बे मोनाबिलि समाव जोंनि मण्डलिनि बादै गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय बाहागो लाफैनानै प्रभु आफा दिनै हेफाजाब होफैबाय साफ्रोमनि जिबन जों नोंनि आथिं गुदियाव होनाय जाबाय प्रभु जिसु दिनै बे लाइमोनफोरनि जिबनाव गोबां सैथोनि आनजाद गोबां सैथोनि परिकल्पना बिसोरनि जिबनाव फैयो प्रभु जिसु नाथाय बेफोरबायदि आनजादफोरखौ जोंनि फोथायग्राफोरनि जिबननिफ्राय जोंनि लाइमोनफोरनिफ्राय नोङो गोजान खालाम प्रभु आफा जाहाथे सैथोथा नंगौथि बे देरहानो हानाय धोरोमिया जिबन बे जिबनखौ जोंनि लाइमोनफ्रा जेब्लायबो गाव गावनि जिबनाव दोननो हायो आरोबाव देरहासार जिबन प्रभु आफा धार्मिकता जिबन जोंनि लाइमोनफ्रा खालामनो हायो आरो जायफ्रा दिनै फरायसा आरो फरायसुलिफोरनि जिबन नोंखौ सिगां खालामनानै प्रभु आफा गासै फरायसाजों दावगालांनो हायो आरोबाव जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा मोनसे नुसारथि प्रभु आफा जौगानाय स्टेजआव दावगालांनो हानाय बिनि आशीर्बाद दान खालामदों प्रार्थना खालामदों बेजों लोगोसे प्रभु आफा जोंनि गाहाय आलासि बिथांमोना गाबोन गावसोरनि न' फारसे थांसिगोन बिसोरनि थांनायाव जेब्लायबो हेफाजाब होनानै न'सिम जाहाथे बिसोरो सहैनो दैदेनदो नोंनि आशीर्बादनि गेजेरजों बिसोरखौ दैदेननाय लांदों प्रार्थना खालामदों मादै दिपालि बियो गोजान जायगायाव दङ प्रभु आफा बिनि सिकित्सा जों मानसिसो जोंबो खालामनो हाया सोखाग्राया नोंसो प्रभु आफा जाय डक्टरा बेखौ सिकित्सा खालामदों नों हेफाजाब होदो आरो मादै दिपालियाबो गावनि जिबनखौ नोंनो डेडिकेसन होनानै नोंनो बावसोमनानै प्रभु आफा नोंखौ फोथायसोनानै बियो प्रभु आफा गावनि जिबनखौ नोंनो हानो हायो आरोबाव बे सोलोंथायखौ मोननो हायो सोमोनांथाव खामानिखौ बिनि जिबनाव माव प्रभु आफा जिसु दिनै नोंनि मुङावनो जोङो बे बेक्तिखौ गथायनाय जाबाय प्रार्थना खालामदों बेजों लोगोसे प्रभु केनेडि बियो मंगलबाराव ओंखारगोन बिनि थांनाय बिनि फरायनाय नोङो जेब्लायबो नों हेफाजाब खालाम प्रभु नों सहाय खालामदो नोंखौ सिगां खालामनानै बियो फरायनो हायो आरो प्रार्थना खालामबोदों बिसेसकै खावलायनाय दं प्रभु आफा BSc मेथामेटिक्स 3rd इयार्स जाय बिथाङा एग्जाम होगोन बिसेसकै किशन बसुमतारी नोङो जेब्लायबो हेफाजाब खालामदो नोंखौ गोसोखांनानै नोंखौ मान होनानै बे मोजां स्टाडि खालामनानै बे गावनि फरायनो गोनां खामानिखौ बे साक्सेस खालामनो हायो नों सहाय खालामदो हामबाय होदों प्रभु आफा गथायदों बेजों लोगोसे दिनै बे मोनाबिलि समाव जायफ्रा बे जोंनि रंजानायाव फैनानै बाहागो लाफैबाय जों साफ्रोमबोनि गोसो मोदोम जिउ आरोबाव प्रभु आफा दिनै जों बे मोनाबिलि समाव जों नोंखौ हामबाय होनायजों नों जोंनि सासेल' बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै बिबान आमेन हामबाय बयनिसिमबो साबायखर थाबाय अननानै बयबो जिरायदों